मिस्टिक खन्थाइ होननाय लोगो लोगोनो बेयाव मा जायो जिउनि रहस्य सान्थौ आरो इसोरखौ सिबिनाय बा थांखिनानै लिरनाय खन्थाइफोरखौनो जोङो मिस्टिक खन्थाइ होनना बुंनाय जायो। बेखायनो बा दै बाज्रुम खन्थाइयाबो मानसिनि जिउजों रुजुनानै लिरनाय, मानसिनि जिउजों रुजुनानै लिरनायनि थाखायनो बेखौ माने मिस्टिक आयदानि खन्थाइ होननानै बुङो आरो। दा फार्स्टआवनो बे खन्थाइयाव गासैखौबो खुलुमबाय आरो गासैखौबो बरायहरबाय, आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना। लोगोफोर बोथोरा माबोरै, सोरनाव माबोरै दिनै? जोंनिथिं ओरैबायदि मोजां खालामदों बोथोरा दिनै। अखा हाबाय, थान्दा सुग्लाय होबाय लोगोफोर। एसे गोबावनिफ्राय सान्दुं गोसा दुंबानो दिनै अखा हामारबाय, ओरैबायदि थान्दा आराम मोनबाय लोगोफोर। सोरनिथिं अखा हादों दा खोन्थाहरदो कमेन्टआव। आरो लोगोफोर बिथां जेम्स बड' ब्लग, बिथां जेम्सनि भिडिअ मोनसे मोननानै आङो नायना ओरैबायदि मोजां मोनबाय। आं नायखाबाय थायो बिथांनि चेनेलनि गोबां भिडिअफोरखौनो आं नायखाबाय थायो। बिथांनि मेमनि फोरोंनाय बुजायनायखौ आं ओरैबायदि मोजां मोननानै एसे शेयार खालामदों। आरो नोंसोरबो थांनानै जेम्स बड' ब्लगआव नायहैनो हागोन फुल भिडिअखौ। ओरैबायदि मोजां बुजायदों, गोबां स्टुडेन्ट फरायसाफ्रा थांनानै नायहैनो हागोन। बिथां मेमा मा फोरोंदों, मा बुजायदों, ओरैबायदि मोजां बुजायदों, नोंसोर नायनानै मोजां मोनगोन। आंबो बिराद मोजां मोनबाय। बेबायदि फोरोंगिरि सासे ओरैबायदि मोजां माने थाबा गासैनिबो थाखाय बिराद मोजां माने जायो, सहाय जायो। बेबायदि फोरोंनाय बुजायनाय थाब्ला नों गोबां स्टुडेन्टफोरा थांनानै बिथांनि चेनेलाव नायहैनो हागोन फुल भिडिअखौ। ओरैबायदि मोजां बुजायदों, सोलोंनो हागोन, सोलोंथाइ लानो हागोन। बिथांनि चेनेलाव थांना नायहैथां। आं एसे देखायलांदों, भिडिअखौ नायलांनो हागोन। आंनि एसे देखायलांदों आङो। नुफेरदोंना मालाबा? फरायनो मोनदोंथ'। नोंहा दै बाज्रुमखौ नुफेरदोंना नुफेराखै? दै बाज्रुम नुदो। पाहारसानिफ्राय दै अबेनिफ्राय ज्राम, बोहैबोयो? अबेनिफ्राय बोहैबोयो दै बाज्रुमा? पाहारसानिफ्राय ज्रुम गोलैनाय, ज्रुम गोलैनाय। बबाव दै फैनानै अन्थाइ थाफायाव सौदावनानैबो ज्राम गोलैयो, बा सुइस गेटफोरावबो ओरै होथेना दोनबाय ज्राम गोलैयो। दे दै बाज्रुमखौनो फराय, खोनासंनि माबायदि बुजायो, बेवहाय मा गियान दङ। दै बाज्रुम खन्थाइखौ सोलिदोंमोन, बेखौ गोसोआव लाखि नोङो, प्रमद चन्द्र ब्रह्म। अके। ओमफ्राय बे खन्थाइया दोंसे मा थाखोनि खन्थाइ? मिस्टिक आयदानि खन्थाइ। मिस्टिक होनबा मिथियोना? मिस्टिक माने मा? रोंलालै, फरायलाना। मिस्टिक खन्थाइ होननाय लोगो लोगोनो बेयाव मा जायो जिउनि रहस्य सान्थौ आरो इसोरखौ सिबिनाय बा थांखिनानै लिरनाय खन्थाइफोरखौनो जोङो मिस्टिक खन्थाइ होनना बुंनाय जायो। बेखायनो बा दै बाज्रुम खन्थाइयाबो मानसिनि जिउजों रुजुनानै लिरनाय, मानसिनि जिउजों रुजुनानै लिरनायनि थाखायनो बेखौ माने मिस्टिक आयदानि खन्थाइ होननानै बुङो आरो। दा फार्स्टआवनो बे खन्थाइयाव होनदों, रा रौ ज्राम ज्रुम ग्राव ग्रौ बान्दो बानला सेफायनानै जुगामि खुलि नागिरदों आं। माने खन्थाइगिरियानो बेयाव गाव आं महर लानानै बियो मा होनना बुंदों, जेरै दै बाज्रुमा हाजो सानिफ्राय बोहैबोगोना बोआ, बिराद सोदोब फैयो ना, सोदोब होनानै बियो एकदम ज्राम ज्रुम ग्राव सोदोब होनानै बियो एकदम बान्दो बानला सेफायनानै बियो मा खालामदों, सेफायनानै बियो बोहैबोदों, नंगौना नङा? बेखायनो खन्थाइगिरियाबो मा होनना बुंदों, बे बुहुमाव जोनोम जानानै गावबो गावनि थांखियाव सौहैनो थाखाय दै बाज्रुम बायदि माने थांखिखौ बियो होसोदों आरो। माने जिउनि लामायाव माब्लाबा दुखु मोनदोंबाबो, खस्थ' मोनदोंब्लाबो, हेंथा हेंसि मोनदोंब्लाबो बेफोरखौ नेवसिनानै दै बाज्रुमा जेरैबायदि नेवसिदों, गावबो नेवसिनानै मा खालामदों, गावनि थांखिखौ बियो मा खालामदों, होसोदों आरो, नागिरदों आरो। आं माबोरै थांखियाव सहैनो हागोन बेखौ माने जुगामि खुलि, जेरै दै बाज्रुमा बोहैबोनानै गावनि दैखौ गोग्लैनो थाखाय जुगामि खुलि नागिरगोन ना नागिरोना? बोहैबोनानै बे मोनसे दैमा बा दैसायाव गोलैबोगोन ना गैया? गोलैबोयो। बेफोरबायदिनो खन्थाइगिरियाबो गावनि थांखि, गावनि साननाय हनायखौ जाफुंहोनो थाखाय दै बाज्रुम बायदि मा खालामदों, बियो बोहैबोनाय बायदि बानलो बानला सेफायनानै एकदमबारे गावनि जिउआव मोनसे खैफोद आफोद फैयोबाबो बेखौ नेवसिनानै, बेखौ नागारनानै बियो मा खालामदों, गावनि थांखिखौ सहैनो थाखाय नाजानाय रावानो बे खन्थाइयाव बेरखांदों आरो। लोगोफोर गोबाव साननि उनाव नै दिनै ओरैबायदि मोजां खालामदों बोथोरा, नायलांदो लोगोफोर। सुहाब होलायलायदों, एसिनि बायदि बार दिनैसो मोनबाय, ओरैबायदि गुसु, गरमाव खामलाब जोबदोंमोन, दिनै नै आराम मोनबाय लोगोफोर, गोजोन सुदेम थान्दा। वाह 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 वाह, नायलांदो लोगोफोर, ओरैबायदि मोजां जाबाय दिनै बोथोरा। नै वाह,
दिनैसो गोजोनबायहाय लोगोफोर एसेबां दिननिफ्रायनो जोंहाना गयाबो अखा हासिगोन